बिखुनजो बिखुनजो माखौ गाबख्रावबाय थादों खोनादों आं खाथियावनो दं आच्छा बिखुनजो आंनि खर'आ मारैबा जागासिनो दङलै आङो थालानि फिसा गाला डाइरेक्ट बुंखानोसै खोथाखौ सिमाङावबो मोगथाङावबो जानायावबो लोंनायावबो नोंनि महरखौल' नुबाय थादों जे मा जाखो ओइ फाग्ला आंलाय मा मिथिगौ नों माबा मोनसे मिथिथारो बेनिखायनो आं दिनै नोंनाव सोंनो फैदों बुंलाय बिखुनजो नोंखौ आं माने सिमां मानि नुग्रा जादों बा सिमाङावबो बा राजकुमारी जानानै नुजाफैलायो ओमफ्राय हांग्रिमोनदिया दानब हादोरनि माने असुर रायजोनि राजखुंग्रि जानानै फैलायो मारै जालाजोबखो ओइ फाग्ला आवसाव नोंनि खर'आबा मा साननानै दङ आंलाय मा मिथिगौ हा नोंहा सिमां नुदों मादों बेखौनो आंनाव सोंफैनांगौ जाबाय सिमाङावलाय बायदिसिना नुगोन आरो सिमाङावलाय जों सिनायि मानसिफोरखौबो नुगोन गोजान गोजाननि फिल्मफोराव नुनाय मानसिफोरखौबो नुगोन बेलाय मा गिदिर बाथ्रा अब्लाबो नोंखौ नुबाय थाग्रा जादोंना आङो बेखौसो नांगौ आंनो मानि थाखाय नोंखौ आं सिमाङाव नुग्रा जादों बेखौसो नांगौ मानि थाखाय गुमै नोंखौ जेबो बुङाखै आं बिखुनजोजोंसो रायलायदों बिखुनजो मा जाखो नोंनिल' खोथा सानबाय थाग्रा जाबाय दे आं गुमै आइखौ बेफोरबायदि सोंनो लाजिया नामा नोंहा नोंनि न'खराव मा जादों बेफोरखौ मानो टालायाखै एमाव राजा मालाय दाखालि शिलंआव थांलायदों गार्लफ्रेन्ड लालायनानै माथो जाखो सेंग्रा मानसि नालाय सिख्ला लानानै थांबाय आंबो गोदो सेंग्रा बिदिनो बेरायमोना एसे एनैखौलाय सोरजों थांफादों बायदि मोनदों नोंलाय खावगालिजोंसो थांफादों आबौ हाबांनि फिसाजोजों मा औ थांफादोंथ' आरो आच्छा बारु थाइबानि लारु आं हाफांनि फिसाजोखौ दा गोसोथो बेलेग हिनजावखौ गोसोथोबाबो थो होननानै बुंनायखौ मानियाखै बियो दा न'आव थांनानैसो मोजां खबर लाहैगोन र' आं सुवादखौ आच्छा बिखुनजो मायाव थादोंमोनलाय मायाव थालाबायनांगौ जाखो ओंखाम ओंख्रि संनायफोराव डिस्टार्ब खालामबाय थारनाङा आंखौ खामानि मोनाखैबा बारिनि हाग्राफोरखौ फुहैथां थां आच्छा बारु थाइबानि लारु आयौ बारिनि हाग्रा फुमानो थांगोन ना माखो बेलाय जानो आरो बे फाग्लायासो मिन्थिसिगौ थांलाय नायलाय मा खालामहैदों नायनि थोद मा बेलाय बेना फेस मास्क आरोहाय मा जायो बे बुस्थुजोंलाय स्किना टाइट जायो मोखाङा मोजां जायो आरोहाय सफ्ट टाइट मोजां जायो आरो बैसो जाबा जोंनि मोखांफोरा बोरैबा बुग्ला बुथाब जालाङोना सावसाव जायो बेखौ मोजां खालामफिननो नागिरदों आरो माने रिपेयार खालामनो नागिरदों आरो आंहा नों जेरै दं ओरैनो मोजांलै हापां मानो मोखाङाव बेफोरबायदि दाफौलाबाय थानांगौ जाखो नों बुंबानो मानिगोनहाय आं दानि जुगाव इसिबां मोजां हिनजावफोर उजिदों बेफोर हिनजावफोरखौ नों नोजोर होखुमानो बेनिखायनो आंबो मोजां जानानै थागोन सिख्ला देलों बायदि जानानै थागोन आंबो बेनिखायनो आङो मोदोम बडिफोरखौबो फिट फाट लाखिगोन लोगोसे मोखांखौबो स्र' लाखिगोन आं मिथिबाय जाहाथे नोङो मालाय सिख्लाफोरखौ एसे मोजां नुनायनि सिगां माथो आंनि हिनजाव हाफाङाबो जोबोद साइजखा होननानै बुंनाय बायदि आरोना ओरैनोबा मानसिफोरा मालाय हिनजावखौसो नोजोर होखायो हिनजावनि महरा जेसेबां मोजां जाया मानो बेनिखायनो मालाय हौवाफोरा आंखौ नोजोर होबा नों मेगन साथों होननानै आरोना आंखौ गारनानै दा थांदों होननानै आंनि महर मोखांफोरखौ मोजां खालामनानै लागोन आं गासिबो हिनजाव माहारिफोरखौ देलायनानै था होननानैसो बुंगोन जाय मानसिफोरा ना हाबा जाखांनाय हिनजावनो इसिबां देलायो होननानै बुङोना सबखाय सोबागोन आं बे हिनजावफोरखौ बिसोरलाय मा मिथिगौ बिसोरथ' गावनि हौवाया मा सानखुमायो मा सिखाव मावखुमायो फाथाखौनो मोना मालाय हिनजावफोरखौ रायखुमानायावनो दिन थाङो बेनिखायनो मालाय हिनजावफोरखौ रायखुमानायनि सिगां गावसो दायो गावखौ केयार खालामनाया मोजां आरोना जेरै नोङो थाइलेन्डनि हिनजावफोरनि खिथुखौ नायखुमादोंमोन फट'खौ जुम खालामलायनानै थिग बिदिनो नोङो आंखौल' गोसो थोनाय बायदि खालामनानै लानोसै बाल हाफाङानो मोजांखा माथो होननाय बायदि आरोना नोङो बे थाइलेन्डनि खोथाखौ रायखांबाय थानाङालै हामा गन्न'आव दै हाबदों नोंजों नांबाय थानो टाइम गैलालै आं खामानियाव थांनोसै नोंजों नांनोबो नाङा थाइलेन्ड खोथाखौ गोसोखांबा दाउ थिखिनिया दावखोखायो आंहा आच्छा दे आं थांनोसै लाजिदों माखौबा आसलथे बे नारजि बुदाङा ना मा नांनायनो थाफ्लिखौ जुम खालामनानै नायनांगौ बालबेलाय मा साननानै नायदोंमोनथाय बियो मालाबा जौ थिगसे दौनानै ना मोजाङै सोंथारगोन आं बियो मा साननानै मालायनि थाफ्लिखौ केमेरायाव जुम खालामनानै नायनांगौ बेनि फिननायखौ मोनागौ माने आंनि गोसोआबो सान्थि जानाय नङा बाला नै माथो हांग्रिमोनदिसो हांग्रिमोनदि ओरै फैलाय आयै नोंनि मोखाङालाय मा जाजोबखो हापां जेबो जायाखै देलायदोंसो आङो दे जिराय माबायदि देलायनायहाय हापां आंलाय मानोथो मिथिथारा जेबो मिथियालासिनो बांद्राय जाम्बिबो जाजाया मिथिबाय दानि जुगाव बांद्राय जाम्बि जाबा थगायजायोसो बेनिखायनो जाम्बि जाथारनो नाङा माथो बुंबावनो लेखा फराबो फरायनो मोनबोआसै नालाय एसे जाम्बि दब आरो जेबो नङा दे लेखा गोरों जालायथारनांगौ बे नङा सैथान जाबानो जाबाय माबा नैबे देलायनाया ना मोखां साफा खालामनाय आरोना बेखौ फोननानै लादों आं जाहाथे नाजिबदा मालायखौ नोजोर दाहोथों होननानै आरो आयो दे मोजाङानो ओरैनोबाबो हौवाफोरा गुबुन हिनजावफोरखौसो मोजां नुखायो
जोंहानानो माथो जोंहानि बे फाग्लायानो दा औहाय बे अमा राजाखौ ना बे अमा राजानि खोथाखौ साननानैनो आं नोंजों रायलायनो सानबाय थाखादोंमोन नोंखौ दिनै नुबाय मोजाङानो जाबाय बहाथो थांनो नागिरदोंमोन नोंलाय बे बाजारावनो मैगं लायनो होननानै ओंखारबोदोंमोन आं दे दसे जिरायदो साहा लोंनानै थांदो आरो साहा लोङा आङो दासो लोंनानै फैथारदों ओमफ्राय माथो रायलायनोमोन जोंहानि फाग्लानि खोथालाय ना माबाफोर होनलायबाय आं रागा जोंनानै बायदिसिना गाज्रि बुंफ्लांदों आरो ना अमा राजाखौ मानो होननानै बुङोब्ला बियो आंखौ बायदिसिना बुंग्रोदों आरो ना माबा हिन्जाव बेफार खालामनो खोन्थानायाबो आंखौ हिन्जाव बेफार औ हिन्जाव फालांगि खालामनो खोन्थादों आरो मा होनबावगोन आं बे मानसिखौ खुगायाव जेखौ फैयो बेखौनो बुङो बेखायनोथ' नोंजों रायलायनो होननानै नोंखौ लिंहरदों आं नोंबो एसे माबा जादो मानसिया स्मार्ट जादो एसे देलायनानै थाग्रा जादो मिन्थिबाय आं बांद्राय देलायनो रोङाहाय खेबसे पार्लाराव थांदोंमोन दसेल' गुफुर जाबाय माथो सोर खोन्थानाय पार्लाराव थांबानो गुफुर जायो होननानै पार्लारा दसे समनि थाखाय नोंनि मोखांखौ मोजां खालामगोन आरो ना गांहाबना थानाय उदैखौ दसे जेरै दै लोंबा थाजिम मोनो बिदि मोनगोन आरोहाय जोंनि देहायाव जेरै जोंनो थांनानै थानो थाखाय ओंखाम ओंख्रि नांगौ दै नांगौ थिग बिदिनो जोंनि महरखौबो मोजाङै लाखिनो जों देलायनांगौ मिथिबाय आंथ' बुङो मोजाङै देलाय जाहाथे अमा राजा नुनानै वाव होनो आरो नोंखौ आब्ले जुब्ले दाथाथार मिथिबाय ओरैनो हौवा मानसिफोरा दानि जुगनि जाखांफुनाय सिख्लाफोरखौ नुनानै रिल्सफोराव नुनानै थाफ्ला सोमाव बिखुं सोमाव माने थाफ्लि होनबा बोरैबा मोनद्रायो आरो बे थाफ्ला होनबाय आं बेखौनो माने थाफ्लि सोमावनाय बिखा सोमावनाय बिखुं सोमावनाय बेफोरखौ नायनानैनो गोसोआ फाग्ला जायो बेनिखायनो जोंबो जोंनि महरफोरखौ देहाफोरखौ मोजाङै दोननांगौ जाहाथे बिसोरो रावखौबो फसाया आरो ना आदा नार्जि बुदा बिदि नङादां नोंसोर नोंना नार्जि बुदा नङाहाय हो थाइलेण्डआव थांनायाव मालाय सिख्लाफोरनि थाफ्लिफोरखौ मालाय गोजाननिफ्रायनो जुम खालामनानै नायदों केमेरायाव थाइलेण्डआव थांनानै फात्ताखौनो लायासै बाल जोंखौ बेरायनोखौबा फैसा गैया बेरायनो थाङा होननानै बुंफ्लाबाय थागोन ओरैनोल' बुङो बियो ओमफ्राय दा दाखालि थांनानै बा थाइलेण्डनि सिख्लाफोरखौसो फसायहैबाय आंथ' सानो बे नार्जिबुदा सोरबा सिख्लासो गोसोथोखौ माबाय खोमा होननानै आं जेबो बुंनो रोंलाहाय हौवाफोरनि गोसोफोरखौ हमदांनो मोना जों हिनजावफोरखौसो दाय जायो सासे मानसिया गाज्रिबानो दजनखौ बुंफायो दजना गाज्रि जाबा 1 लाख जनखौ बुंफायो आरो जायखिजाया महरफोरखौ मोजाङै दोनबानो जाबाय खोनाबाय नोंनि बुंनायखौनो मानिनोसै आं मारै देलायनांगौ एसे खोन्थाना होबानो जाबाय आरो नोंसोरनि न'आव थांनानै खोन्थायोबा एसे दाउट जागोन जोंहानि न'आव फैनानैनो नों देलायफै मिन्थिबाय औ जागोन दे होमबालाय आं थांनोसै दे थांदो आयै औ मा जाखो आं दुलुरजों टाउनाव थांनो नागिरदों ओमफ्राय सेंग्राल' लोगो हमखुमाना दे थाब फै जागोन दे मिथिगौना हांग्रिमोनदि न'खराव सेंग्रा सिख्ला फिसाजो फिसाला लंदांदां थाबा मा एसे टेनसन जानांगौ जायोना नङा माथो बिराद टेनसन लानांगौ जायो गावनि फारसे साननांगौआनो गैयासो जाहैबाय बायदि मोनबाय आं माबा दिनै मा जागोन गाबोन मा जागोन सानफ्लांबाय थाग्रा जाबाय फिसाफोरनि खोथाखौनो औ साननाय जायोथ' आरो आंबो बिदिनो थानांगौ जाबाय फारसेथिं हौवायाबो सोरखौबा गोसोथोसिगोन नामा लाइन मारिदों नामा बेखौ साननांगौ फारसेथिं फिसाफोराबो फिसा हौवाबाथाय सोरजोंबा माबाफोर बुलायहैदों नामा माबाफोर जादों नामा सानो फिसा हिनजावबाबो गिनांगौ जायो जेरैबो जाला औहाय बेबो मोनसे दे होमबालाय आं थांनोसै दे थांदो मा खबरलै थफेराम माथो थाइलेण्डआव थांनानै फैखांबायनो औलै थांदोंमोन दे एबार मालाबा जमा थांफिनगोन अकात गैथ'वा जाथ'थारनानै दङलै थफेराम प्लानिंबो बानायनो हाया आङो ओरैनो खुगायाबो बुंनो हानाय नङादां बापावै इसेबां गाज्रि अबस्था जानानै दं नामा नोंहा नोंथ' मिथिखायो आंनि खामानिखौ निउसआ भाइराल जाबासो एसे एनै फैसा मोनो नङाबा मोना होमबालाय भाइराल निउसफोरखौ नागिर होबाय थादोब्रा भाइरालखौबो मोजां भाइरालखौ नायालै गाज्रि भाइरालखौसो नायो दा गाज्रि भाइराल जाबाय थानोबोथ' सानफ्रामबो हाबाय थायाना आरो बेफोरबायदि भाइराल जानाया समाजनि थाखाय गाज्रि बेनिखायनो मा होनबावनोसो नंबाय आं आच्छा दा बिदिनो सोलिगासिनो दङ आरो माबाफोर प्रब्लेम जायोब्ला माबाफोर नांगौ जायोब्ला आंखौ बुंब्रा नैबे थफिराम थानायावलाय मानि टेनसन दाथ' जों न'नि बाहागि जालायबायना नङा होनबा बेनिखायनो आंखौ बुंब्रा नोंजों थाफाबा बांसिनसो खैफोदाव गोग्लैयो मिथिबायना नोंबो अमा राजानि खम नङाथ' अमा राजाखौसो लाबोलायबाय बे सुवादखौ देखायनांगौ बेनि सिगाङाव लोगोखौनो मोनाखैना मानसिखौ आंनि अफिसाव फैदोंमोन दहाय एसे गाज्रि मोननानै थांबाय आंखौ माबा इलेक्सन फैसिगोनखाय गावखौ हेफाजाब होनांगौनो होयो नामा बेखौनो हेफाजाब होस्लायस्लाय आंखौनो होना आंबो इलेक्सनाव ओंखारगोन भाइ आं इलेक्सननि जानानै सोरखौबा सापर्ट खालामनानै आं निउस बानायालै
गेजेरनि निउस चेनेल जागोन आं बिथिंनि सापर्ट खालामग्रा चेनेल जाया बेनिखायनो आंखौ गेजेराव नोंसोरो लिंबाबो मोनालै अबेसे आं ओंखारनो गोसो गैयालै इलेक्सनाव मिथिबाय बे अमा राजाखौ बांद्राय उतपात नुबानो रागाजोंनो ओंखारो आंहा थैआ गोदौलायो आंना नोंखौ दाबायदियाव अमा राजाया माबा मोनसे होनो होनबा आंखौ बुंबानो जाबाय ओइ बामब्र' दखानाव थांनानै फैनांगौमोनहाय माबाफोर गैया नामा बेदर गैयामोनहाय बेदर लायनानै फैदो रा होमबा टपिराम जिरायथ'दो दे आं दखानाव थांनानै फैनि आंबो थांफानि नामा नाङा दे ओइ टपिराम नोंसोरथ' थाइलेण्डआव थांनानै फैबायहाय माबोरैबा थाइलेण्डनि जायगाफोरा बिराद मोजां जायगा बिराद मोजां आइलेण्ड दङ बिराद मोजां बीच दङ बिराद मोजां नाइट क्लाब दं बिराद मोजां आरोबाव थांबावगोन थांफानोबा ओंखार थाखा गैया फैसा गैयाखौ मिथिखानानै मानो लिंनांगौ जाखो टपिराम ओरैनोबा जेने थेनेसो सोलिगासिनो नै बे टपिराम थानायावलाय माखौथो टेनसन जाखोब्रा नों मानसिया दुगा माना खुगाल' बायदि मोनो आं नोंखौ नोंनिफ्रायलाय मानो बिनांगौ जाखो बावै बिदि होनथारबाय आरो आं बादालिनि फिसायब्रा नोंनि बिनानावनि फिसाय अब्ला आंबो बे न'खरनिनो मानसि जाबायना बिनिखायनो आंखौ न'नि मानसि सानदो माबाफोर खैफोद आफोदाव गोलैबा आंखौ गोसोखांदो नंगौथ' आरो आंखौ बुं बाथामिसा खुगाल'हाय मिथिखायो आं बेखौ गोदोनिफ्रायनो ओइ टफि नों आंखौ मा थगायनो नागिरदों आइये बावै मानो थगायनांगौ जाखोब्रा बिब' बिनानाव सानैबो आंनि सायाव फोथायनाय गैया नामाब्रा बुंल' नों मा खालामगोन मा खालामनो गोसो जायो बुं माबाफोर साख्रि नांगौ नामा बुं आं साख्रि मावनो गोसो गैया देलाय फैसा थाखाखौनो एसे हरलाय बिजनेस मावनो आं माखौथो सानबाय थाखो एसेबां नांगौ बुं नों मा बिजनेस मावो आं खालामनानै होजोबगोन ना जागोन दे ओरैनोबा नोंसा बिनानावनि अननायावसो आं हाबा जानो मोन्दों नङाबा हाबाखौनो जानो मोननाय नङामोन आं बे बुहुमाव बेनिखायनो नोंसोरनि न'खरनि गासैबो मानसिखौ अनगोन आं मा नांगौ बेखौल' बुं आच्छा नोङो बादालिमोन ना माथो बुंबावनोलै नाम फबियासो जाबाय खोमालै नाम बावगारनाय यानो जादोला थांफैदोलाय मा नांगौ लिस्ट खालामनानै हरबानो जाबाय आं नोंनो लानानै फैगोन आं होफैगोनब्रा माखौ टेनसन लादो जागोन दे मा होफैथाव होफैगोन आं दिनैलाय मा जादों टमटमबो फैया अट'बो फैया गारिबो फैया मा जाखो नों खावगालि नङामोन होनलाय औ बहा थांनो नागिरदों नोंलाय माबाहाय कलेजाव थांनो नागिरदोंमोन एसे फिसा खामानि दंमोन आंहा कलेजाव नुबायना गारिबो गंसेबो फैया बेखौनो नेगासिनो दङ आं अब्लालाय आं नोंखौ दोनलांनोसै मा औ ओरैनोबाबो आंहा दिनै जेबो खामानि गैया नोंखौ दोनलांनो हागोन दे नोंनि गारियालाय आंनि गारिया बैयाव दं बैयाव पार्क खालामनानै दोनथ'दों आं जागोन दे दुलुर बैथ' माथो जोंलारिसो नङा होमबा नंगौथ' आरो बेजों थाफानाय सेंग्रायालाय माथो हेन्डसामथार सोर जाखो बेलाय आं सिनायो बे टपिराम फंबाय माथो नायनो मोजांथार नायनो मोजांथार मालाय नोंसिनासो बयनाबो बयफ्रेन्ड जाजोब्बायहाय हनै मालाय जोंलारिनाबो बयफ्रेन्डआ हेन्डसामथार सानैजों समायलायसिदों मालाय आंहासो लोदोब बुद्रांदां होननानै रावजोंबो फसायजाया बाला फैगोन दे नोंनि जिउआवबो सोरबा नों होनबानो फोथायगोन नामा आजिखालि मालाय बयबो महर मोजांखौल' नागिरो आंलाय लोदोब बुद्रांदां खर' दुमसिसिखौलाय सोर हौवाया फसायनोसै फसाया जाबाय आंखौ रावबो फसाया ओमफ्राय नै नों दा एम' राजाजों लोगो हमलायनो नागिरदों उनाव नोंसा बिमाया आंखौ मिथिबा बालि खम सोबांनाय बे खेबसे सोबानायखौ दा बावाखैहाय आं सोबाया दे नों टेनसन लानाङा नों बुंनायखायसो फैथारबायहाय एबारनिफ्राय आं फैफानायाव गैला एबार आंबो नोंनो बयफ्रेन्ड बानायनानै होगोन ना माथो आंनो मालायनि बयफ्रेन्ड बानायना होनायखौ बाद दे बिदिबालाय हांग्रोमोनदे एमा बेटा बहा थांजोबखो मानसिफोरालाय आच्छा बारु थाइबानि लारु फैथोंल' बियो फैथों बहा मा खालामहैनानै दङ एमा राजा आं नों हरनाय दखनाखौ गाननानै रिल्स बानायनोसै दे बारु साननैसो थाबावना मानो रिल्स बानायनो थाब जागासिनो दंब्रा नोंलाय हरनाय दखनाखौ गाननायनो लुगैबाय आरो गानब्रा गान नाथाय फट' भिडिअ दा बानायथ' मानो दे आंजों बेरायबा गाननो हागोन ना दानो नांथ'आ ओइ फावगालि एम' राजा दे माबार नोंसोरखौ सोरबा नुबा आंहासो
थांगोन ड्र मासे गिबाय थायो नोंलाय आंबो थाब थांनांगोन नङाबा रायगोन आया आंखौ आच्छा बारा थाइबानि लारु इसेबां गियोलै आयौ दाबायदियाव हाबा जाथारबा मा जागोन जेबो जाया नोंथ' मिथिखायो जोंहानि न'खराबो नोंखौ फसाया नोंसोरनि न'खरावबो आंखौ लाङा खारस'नहैनोसैब्रा बहाबाफोर गोजानाव थांहोनोसै नायबाय था गावसोरनो लिंहरफिनगोन जोंखौ नों होमबा आंखौ लांनो लुगैथारबाय आरो नों मा सानो आइ आफामोना जुदि आंखौ नोंजों गोसो थोलायनो होथाराबा सिखाव हमनानै जुदि आंखौ बुयोबा होमबा आं नोंनावनो खारस'नहैखागोन जागोन दे आंनो खोन्थाहरबानो जाबाय नों साया जुदि नोंखौ टर्चार खालामबाय थायोब्ला होमबाना जों बहाबा गोजानाव थांगोन जागोन दे माबार दे जाबायना जायाखै रायलायनायफ्रालाय दे होमबालाय जों थांनोसै दे अके बाय बाय बिसिनि थाखायनो आं मालाबा गिदिर खैफोदाव गोलैगोन बायदि मोनबाय आं मालाया गोसो थोलायदों आं खस्थ' मोननांगौ हे बहा थांदोंमोन नों ओरैनो बाजाराव लोगोफोरजों दसे मा जाखो आफा मानो सोबाखो आफा मानो सोबाखोसो होननानै बुंदों नोंखौ आं बुङो ना बुङा हाबा आंनि फिसाजोखौ दा गोसोथो होननानै नाथाय खोनासङा बेनिखायनो दिनै लास्ट खेबसे सोंबावगोन आं नों हाबांनि फिसाजोखौ मोजां मोनो ना मोना नों गारनो हागोन ना हाया हाया आं जोबोद गोसो थोयो बिनि फिसाजोखौ आच्छा फाइनाल डिसिसन मारोना औ आफा जुदि नों आंनि खोथाखौ मानियालासिनो हाफांनि फिसाजोखौ गोसो थोयो अब्ला नोंहा बे न'खराव जेबो जायगा गैया आं नोंखौ हिनजाव गोसो थोनाङा होननानै बुङाखै नाथाय सासेल' सिख्लानिफ्राय गोजानाव था होननानै बुंदों जेखौ मावनाङा बेखौसो नों मावदों बेनिखायनो बे न'खराव नोंहा जेबो जायगा गैला आबा नों आंखौ दिनै होखारबाय औ नोंखौ दिनै आं होखारबाय बे न'खरखौ बारनानै नों मा मावनो गोसो जायो मावहैबानो जाबाय ओंखारलां आंनि न'निफ्राय जागोन दे आफा नों जुदि बे न'खरनिफ्राय आंखौ होखारबायबालाय आं थांनोसै माथिं थांदों बिथिंजाय नङाथ' लामाया आंनि जि जोम लांफानो नागिरदों बे न'खरनिफ्राय नों जेबो मोनलाङा दरखङा बिथिंजाय दं थां जागोन दे आफा आं थांगोन थां जागोन दे आफा जाय खामानिखौ मावनाङा होननानै बुंदों बे खामानिखौसो मावगासिनो साला सुवारा